दा जोङो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दिबितला ब्लकनि सिङाव थानाय जोंनि बे पलासगुरि बिसिडिसि दा बेहाय जोङो सिन्दिजरा सारियालि टु फेडेल हाउस बेखौ सपड फान्डनिफ्राय जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि अननायाव जोङो 13 लाख थाखानि बे सेंसनखौ मोननो हादों। दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा बे गामिनि जेनाखि रायजो राजाफोर बिथांमोनहा जोबोद गोजोननाय फोरमायदों। दिनै जोङो बेखौ बेखेवदों। दा बे ओनसोला जोबोद मोनसे गोग्लैसोनाय ओनसोलमोन बुंनो थाङोबा टिपकाइ ओनसोलाव बेहाय माखासे गामिफोर दं जे बेलगुरिनिफ्राय ओरै जोंना गरायमारि बेहाय 6थासो गामि दङ। बे गामिया गोबाव बोसोरनिफ्राय गोबां बोसोर माने समनिफ्रायनो बे ओनसोला माने जोबोद गोग्लैसोनाय लामा सामा बे रोखोम माने थांलाय फैलायनि जेबो कमिउनिकेसन गैयामोन। नाथाय दिनै जोंनि प्रमद बर' सारनि जे दैदेननाय इउपिपिएल सरकार बे सरकारनि दिनाव जोङो बे ओनसोलाव गोबां खामानि मावनो हाबाय। जेरै जोङो सोरखिखाटा टु गरायमारि बेखिनि लामाखौ जोङो सिसि ब्लक जोङो खालामनो हाबाय आरो पलासगुरि टु सिन्दिजरा बेखौबो जोङो सिसि ब्लक खालामनो हाबाय आरो मोननै जेनाखि टिपकाइ दै बे दैयाव माने ब्रिज जागासिनो दङ गंनै ब्रिज बे जायोबानो बे ओनसोलनि थाखाय माने थांलाय फैलायनि थाखाय कमिउनिकेसना निस्सय मोजां जासिगोन बेखौ जों सानदों। दा जोंनि इउपिपिएल दोलो हिसाबै बे रोखोम बे ओनसोलावल' नङा जोङो गोबां जोंहा पर्बजरा हिसाबै मावनो गोनां माने गोबां जायगायावनो दङ। जेरै माने मंलाजरा बे रोखोम काजिगाव बाजबारि दिबितला ओरै महामैया जालाबिला जेसेबांखिनि जोंनि पर्बजरा हिसाबै जोंनि माने आन्दाराव गोलैयो बेखिनियाव जोङो गोबां मावनो गोनां जोंहा बे रोखोम लामा सामा दालां बान्दो बे रोखोम मावनो गोनां दङ। मानोना 17 बोसोर जे समाव बिपिएफआ माने सरकार सलायदोंमोन बे समाव बे ओनसोलफ्राव जेबो मावनानै होनायखौ जों नुनो मोनाखै। लामा सामा दालां जेबो मावनानै होनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय जोंनि इउपिपिएल सरकार जे प्रमद बर'नि दैदेननाय प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बियो दिनैनि थारिखआव गोबां बे रोखोम लामा सामा स्कुल दालां बान्दो बे रोखोम जोङो मावगासिनो दङ। निस्सय जों आसा खालामदों बे रोखोमनो जेखिनि जायगायाव जे लामा सामानि गोनांथि दं बेफोरखौ जोङो नायै हयथ' बानायगोन। जे जायगायाव माने स्कुल कलेजनि गोनांथि दं बेफोराव जोङो जेखिनि बानायनांगौ बेफोरखौ हयथ' जोङो बानायलांगोन बा बानायनानै होगोन होननानै जोङो जोंनि जे बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार बिनि सायाव जों आसा खालामदों। दा बे ओनसोलनि बा बे गामिनि जेनाखि रायजो राजाफोर दिनै बे सेन्ट ग्रेभेलनि जेनाखि 13 लाख थाखानि सेंसन सपडनिफ्राय मोनदों बेखौ मोननानै बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों मोजां मोननाय फोरमायदों। जाहाथे इयुनाव बे रोखोम आरो जोङो गोबां खामानि मावनो हाबावो बेखौ जों आसा थिदों। लास्ट कुइसन आदा जे आथिखालाव बिपिएफआ प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै होननानै जे बाजारसो राजखान्थि खालामगासिनो दं जे माखासे बिपिएफनि वार्कार्सफ्रा बे बेलायाव माबायदि बिपिएफ बे माने जोंनि बिरोधि दल हिसाबै बिथांमोनहा बुंखागोन। नाथाय रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोनदों बेखौ जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै हयथ' बुंनो गोनां एफाबां गैया। दिनै बे ओनसोलखौनो आं एगजामपोल होनानै बुंगोन जे माने सोरखिखाटानिफ्राय ओरै बेलगुरि सिन्दिजरा उग्रिजरा ओरैहाय जोङो मा होनो गरायमारिसिम जेखिनि लामा सामा दंमोन बे लामा सामाफ्रा गोबाव समनिफ्राय जेबो गैयामोन। माने बे रोखोम थाबायजानाय हाब्रुजों माने गोदोफबनाय बे रोखोम मोनसे ओनसोलमोन। खुनु लोमजानाय साजानाय गारि घरा माने लांजायै पेसेन्ट लांजायै बे रोखोम मोनसे एलेखामोन। दा बे एलेखाफोराव जोङो दिनै जिखिनि खामानि मावनानै होदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै नुदों मेगनजोंनो। बे रोखोम स्कुल कलेज मा दं माने जेरावनाखि मावनांगौ दं माने बहाबा स्कुलना माने थिं गैला खोरखि गैला बे रोखोम गोबाव सम जेबो खामानि मावनानै होआखैमोन। बे रोखोम दा दिनै खामानि मावगासिनो दं। आरो बे रोखोमनो गोबां जेन'बा हा पाट्टा एलटमेन्टनि खोथा बे रोखोमनो माने न'नि खोथा आइवेनि खोथा बे रोखोम गोबां माने फ्लेगशिप स्किम लानानै आरो दिनैनि थारिखआव खामानि मावगासिनो दं। बे रोखोमनो अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि बे रोखोमनो माने माइनाव सोरां बिथांखि सुपार 50 माने 30टानिबो बारा जायफोर माने जोंनि इउपिपिएल सरकार प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार बियो माखासे फ्लेगशिप स्किम लानानै खामानि मावगासिनो दं। बेखौ रायजो राजाफ्रा अलरेडि नुगासिनो दं। नै बावैसो दाख्लि
सानथाम सानब्रैसोल' जादों बेहाय जोङो माने अनसाय बिथांखि होदों 95टा सासे माने बेनिफिसारिनो 5,000 करिया बे रोखोम गोबां बिदिनो स्टुडेन्टफोरनि गियान सोरां बिथांखि बे रोखोम होगासिनो दङ माने रायजो राजाफ्रा मेगनजों नुगासिनो दङ जों दिनै बुंलायनाङा बे रोखोमनो गोबां जेनेबा लामा सामानि खोथा नै दा जों बेहाय दिनै अपेनिं खालामदों जेराव SOPD फान्डनि बेहाय 13 लाखनि गोबां माने बिराद मोजां जादों होनना रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दङ मोजां जाबाय गोबां बोसोरनिफ्राय जों भुगिनानै दंमोन दा बे रोखोम मोननानै जों गोजोननाय फोरमायदों प्रमद बर' सरकारनि सायाव UPPL सरकारनि सायाव दा बे रोखोम गोबां खामानि मावदों मावाखै नङा बे रोखोमनो माने रायजो राजाफ्रा मेगनजोंनो नुगासिनो दं दिनै माने हाग्रामा दैदेननाय जेनाखि BPF सरकार बिथांमोनहा जेसेखि बखिया मानो बेयो ओरैनो बखिनायल' नाथाय जोङो जेखिनि मावनांगौ दं बेखौ जोङो रायजो राजानि थाखाय मावगासिनो दङ जोंना UPPL सरकाराथ' दिनै जोंनि सेन्देरा गामियावनो लामा सेंग्रेबेल गारबाय आरो मन्दिरावबो वाल होबाय स्कुल बाउन्डारिबो होबाय आरो बेबो खामानिया जाजोब्बायानो फ्राय दालांल'सै आरो ओरै सेन्देरा टु पालासगुरि बेबो जाजोब्बाय CC ब्लक जाजोब्बाय ओमफ्राय ब्रिजल'सै आरो बेबो मावगासिनो दं दा जों बेनि थाखाय गोजोननाय मोनदों फैलाय बिराद उसुबिदामोन दिनै नैबे फुल दालाङा ब्रिज गंनाया जुदि जाजोबोबा गरायमारिनिफ्राय जोंनि गथ'फ्रा स्टुडेन्टफ्रा थिप्पैयाव हाबहैयो दा बे दालांनि थाखाय जोंनि गथ'फ्रा बिराद प्रब्लेममोन आरो लामा सामानि थाखाय गथ'फ्रा गालुन गुलान सोरबा गोलैनाय सोरबा दख'ना सिलांनाय हाब्रु दैब्रु ओरैनो थांनो ओरै फैनांगौमोन आरोखि दा खुब मोजां जादों लामा सामा जाबाय बे UPPL सरकारनि सायावनो गामिनि गावबुरा